नै जोंहा दिनै माइ गायनाया जोब्बाय जोबनायनि एसे बेदर जानो नागिरदों दायो खमखा नालाय बेदरखौनो दरनै दरनै जानानै थांसै जोंना मालायनि बायदि जांख्रायाव जुमाय थुमाय गैलायलाया दैजोंनो लोंनानै जानानै दैजों जानानै थांसै आरो बेखौनो बेदरखौनो बोरो माइ गायग्राफ्राबो थाखुमाजोबखायो माइ गायग्राफ्रा सिख्लाफोर गोजा साथाम गोनदा गोनदि आरो नैबे जोंहानि फुख्रि बे फुख्रि सेरावनो जिरायबाय जोङो ओमफ्राय बिराद नाबो दङ नै दैयाबो गैयालै जोङो दायो बेदरखौ जानोसै ओमफ्राय जाना लानानै दसे जाम्फैयावबो दुगैनायखौ नोंथांमोननो देखायलांसै माइ गायनानै अबस्था गैला नै आयौ गोसोम गोफा फुरला फुरलि जाजोब्बाय नै सिख्लाफ्रा मोखां देखाया रबिना ओरैनो हरदो बाल बायलां जादो रबिना नायलाय ददे जाद' दैया दैखौबो लोंना होनांगौब्रा दैया दै स्टार दैया आयाव जि आरामनो जिरायनानै बेदर जानो एसे सान्थि मोनबाय माइ गायखांनायखाय मुजिया ओं बारथा जासिगोन ने आंखौलाय के बुंबावबायहाय इउटुबारखौ नुवाबालाय बोरै जानो बै जिया हर फुनाम दुगैलांसै जाम्फैयाव दै दंखायो थांसै दुगैनाया माइ गायखांनायनि जोबनायजों दुगैनायजों दुगैदा मामफाया ददे माबा रबिना मा दैयानो रानजोब्बायसो आयु ना दंदां नै ना दंदां गैया लाना नागिरहाय ना दंबायबाय नोंदां दैया फुख्रि मोनसेयावसो दुगैनांगौ सिङावबा मा दङ आं गिलायलाङोहाय जि मोनद्रा मा ददेया दुगैला ददेया मामफे बेसे गोथौ जायो बे गेजेराव थालाय सानस्रिनोबो रोङा आंबो दुगैनोसै बिसोरखौ दुगैनाय नुनानै जि दुगैनो लुबैबाय दायो दुगैनोसै दायो आंबो आइसफोरसो दं नामा बाल नैबेयावहाय दैया
दैबानाजों बे हाया खुरख'नानै जि गोथौ जाबाय गेजेराव हाबनोनो हाया जि गोथौ जि गोथौहाय नैबे माबायाव गेजेराव दिमोनलाथार आं मानसि बिदि थोरोबा सानदोंमोन बेयावहाय बोरियाव गाखोबाय दायो थाबायलांसै जोङो मेंलायबायहाय दुगैनानै मेंबाय मानफे रबिना दुगैग्राफ्रा मेंलायलायो दुगैबाबो फुख्रियाव सानस्रिनानै